जोङो सासे गुबुन हारि मानसिजों जोंनि हानि थाखाय जोङो डिस्टार्ब होजागासिनो दं, नासयजागासिनो दं। बिनि थाखायनो जोङो दुखुनि गेजेरजों दिनै जोङो बे बिटिसिनि मोखाङाव बेखौ जोङो खालामफैनांगौ बायद' जादों। मानो होनबा थांनाय 29 थारिखआव जे जोङो पाथरघराव थानाय बै जेखौ आवगायाव आर्मि केम्प दंमोन, बे आर्मि केम्पआ जोंनि बिटिसिनिनो सरकारिनि हा बियो। आवगायाव बियो वाटार रिसोर्सनि हामोन। वाटार रिसोर्सआ बेखौ फ्लाड कन्ट्रल वाटार रिसोर्स बियो गावस्रा बेवहाय इउज खालामैखाय बे हाखौ बिटिसिनो गथायना होफिनदों। ओमफ्राय दा बे हाखौ जोङो ट्राइबेल संघआ 2.5 बिगाखौ एलटमेन्ट अलरेडि मोनबाय बे दाग नाम्बार 666आव। दा 2.5 बिगा मोननायनि उनाव बाखि 3 बिगा बारि दंबावो। बे 3 बिगाखौ जोङो ब्रह्मनि, बाथौनि आरो केथलिक वेलफेयार एस'सिएशननि मोनथाम धोरोम आफादा बेखौ रानलायनानै लालायबायमोन आरो गासिबो प्रप'जाल थिगैनो जाजोब्बायमोन। दा बेखौ बिटिसि सरकारनिफ्राय जोङो एलटमेन्टखौ बिदोंमोन, नाथाय बिटिसि सरकारा डाइरेक्टलि जोंनो होआबालानो बेखौ SDLAC लेन्ड एडभाइजारि बर्डआव हरबाय। दा बे लेन्ड एडभाइजारि बर्डआव हरनायखाय जोंबो नेनानै दंमोन। नाथाय बेखौ जों मिथिनो मोनबाय बे लेन्ड एडभाइजारि बर्डआव जोंनि सार्कोल अफिसारा बेखौ हाइकर्ट पेन्डिं केस दं होननानै आवगायनि गभर्नमेन्टनि समावबो जोङो खेबले SDLACआव जोङो फेल जादों, जोंनो होआखै। आरो दाबो बेबादिनो दानि गभर्नमेन्टआवबो बे SDLACआव हरनायखौ बेयो हाइकर्ट माने बे कर्ट केस दं होननानै जोंखौ जोंनो जेबो खामानि मावाखै, पेन्डिं केस खालामनानै दोनबाय। दा बेखौ जों चेयारमेन सारजों रायलायबाय। चेयारमेना बुंबाय दा बे हाइकर्टनि केसखौ जों खालामनो हाया। खिन्थु जोङो सार्कोल अफिसारखौ मेडामखौ बुंदों जे बेखौ मानो नोङो कर्ट केस होननानै होबावखो, जिहेतु अलरेडि बे 666आ बे केसखौनो बे होआखै। बे केस होनाया 669खौ होदों। होमबा बेजों जेबो लिंक गैया, बेखौ जोंनो होनो हायोमोन। नाथाय बेखौ होआबालानो बिसोर बेखौ फिदिंबाय थादों। फिदिंबाय थानानै दा जोङो दा जेबो खामानि मावनो हायाखिसै। बेनि थाखाय जों दुखु मोनदों। ओंखायनो जाहाथे बेखौ जोंनो बिटिसि गभर्नमेन्टआ थाबैनो जोंनो बे एलटमेन्टखौ खालामनानै होयो, जाहाथे जोङो बे धर्म अनुष्ठानफ्रा जाहाथे जोङो बाहाय गावबागाव धर्मनि माबाखौ लुनानै लानो हायो। मानो होनबा जों बे जायगाखौ मोनसे धर्म अनुष्ठान तीर्थस्थान बादि खालामनो नागिरदों, हलि प्लेस खालामनो नागिरदों। मानो होनबा दासिमबो जोंनि गेजेराव गावजों गाव धोरोमनि एसे एनै बिबाद खोथा ओंखारलायो। नाथाय जोङो बे जों ज'नि गेजेरजों बे मोनसे जायगायाव कम्पाउन्डआवनो जोङो बे मोनथाम धोरोमनि जोङो ज' जालायनानै जाहाथे जोङो अनलायनाय खौसेथिखौ जों दिन्थिनो हायो, बे उद्देश्यजों जों जोङो बे आयदाखौ लानानै जों बे हाखौ बिनाय जादों। बाहाय गुबुन संगठनफोरा खुनु जोङो बेहाय जायगा माने बे होनाय जायाखिसै बिथांमोननो बिदोंब्लाबो। बेनिखायनो माने थाबैनो जुदि जोंनो बिटिसि सरकारा खालामनानै होयोबा आरो बिटिसिनि चिफ सारा बेखौ हस्तक्षेप खालामनानै जोंनो गथायनानै होयोब्ला जों गाहाम मोनगौ। मानो होनबा बे हाया जेबो डिसपुट गैया, 6 सिडुलनि हा, बेखौ बिटिसि सरकार बा जोंनि सेक्रेटारियावनो जोङो बेखौ खालामनो हायो। आरो बेवहाय जुदि सोरबा अफिसारा बेखौ इलिगेसन खालामदोंबा इलिगेल खालामनानै होदोंब्ला बिनि सायाव एक्सन लानायखौ मोजां सानो। आरो थाबैनो बे जाय अफिसारा खालामगासिनो दं बेबायदि जोंखौ डिस्टार्ब होगासिनो दं, बे अफिसारखौ जाहाथे बिनिफ्राय बोथ्रोदो आरो बेखौ जाहाथे ट्रेन्सफार खालामो, जों बेखौ लुबैयो। दा जोङो बेखिनिखौनो जोङो दा दाख्लैनिफ्रायनो जोङो गोबां नारा नाथा जाबाय। पुलिसफ्रा बे इलिगेल भाबै बे इनक्रोच खालामफैनाय बे बाउन्डारि वाल होफैनायखौ जोङो बाउन्डारि होनायखौ जोङो दाख्लै जोङो सिफायखांबाय, मैया जोङो नारा नाथा जालायखांबाय। दा बेहाय जाहाथे गिदिरसिन थाङाबालानो जोङो बेखौ जोङो थाबैनो जोंनो बे एलटमेन्टखौ होना होयो, समाधान खालामना होयो, जों बेखौ लुबैयो। दा जोङो बेखिनिखौनो जोङो दिनै जों बिटिसि सेक्रेटारिजोंबो जोङो रायलायदों। बेखौनो जों रायलायनोबो दा जों रायलायगासिनो दं। आरो जोङो गासै इएमजोंबो जों रायलायबाय, नाथाय बिथांमोनहा दासिमबो जोंनो बे सलुसन खालामनानै होआखै। जों बेखिनिखौनो बे समाव सन्दन पालनाय सुबुङा जोंनि बे 6 सिडुल ओनसोलाव गोबां बेफोरबायदि दखल खालामनायनि अजद दङ। बेखौ सरकारा दासिमबो जेबो थांखि लायाखै। नंगौ जे सासे मानसि जों बेखौ भु माफिया, जोङो लेन्ड माफिया होननानै मिथिबाय। माने बियो बेयावल' नङा, बे आमगुरि बायदियाव जेराव फरेस्ट लेन्ड, बियो फरेस्ट लेन्डआवनो बियो बेवहाय मोनसे राम मन्दिर बानायगोन होननानै बेवहाय बियो बानायनायाव बियो बे 5 बिगा हा बे गावनि नामाव सेनानै लादों। बेवहाय बेखौबो जोंनि बिटिसि सरकारा बे मानसिखौ दाबो जेबो माने एक्सन लायाखै। आरो बिनि बादैबो माने माबायाव मागुरमारियावबो बेबायदिनो खालामदों। आरो बियो गावबो मैया जों जथरखौ खालामनाय समाव बुंदों जे गावहा 35टा बिदि हानि केस दङ। होमबा बेबायदि मानसिया भु माफियाखायनो बियो बिनि हानि केस जाबाय थादों बिहा। दा बेबायदि मानसिखौ जोङो लाइ होबाय थादों।
जोङो बेवहाय मैया बेखायनो जोंनि मानसिफ्रा गोबां थरख' खालामलायदों जे बे बांलादेशि मानसिफ्रासो बेबायदि हानि लबि आरो बेबायदि थरख' खालामो आरो हाखौ सिख'यो होननानै बेनिखायनो बे मानसिखौसो जों बुंदों जे बे बांलादेशि बायदि बे एक्टिभिटिस खालामनायखाय बेखौ बांलादेश होनना बुंदों नाथाय खुनु जोङो फुराना बाङालिफोरखौ जोङो बा जाय स्थायी बाङालिफोर बेफोरबायदिखौ जोङो रावखौबो जोङो बेबायदि माने बेबायदि जों बांलादेशि बुङाखै बेनिखायनो जाहाथे गभर्नमेन्टआ बिनि सायाव नोजोर होयो जे बेबायदि इलिगेल खालामनाया बिहा हुदा दंखासै बियो बेबायदिखौनो मावबाय थायो ओंखायनो बेखौ थाबैनो स्टप खालामनांगौ बिनिखौ आरो बे जे जायगायाव बे इलिगेल भाबै हा लादों बिनि हाखौ गभर्नमेन्टआ सिज खालामनानै लानांगौ जों बेखौ लुबैयो बिटिसि हा बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथाङा बिनि सायाव मा सावरायगोन बिटिसि बिफाननि जोङो इएम सारजों रायलायबाय थाबाय इएम सारा अफिसारनि खोथाखौ खोनासंबाय थादों अफिसारनि खोथाखौ लादों दा अफिसारनि माने माजों रुलजों थांगोन होनबादों नाथाय बे रुलआ जोंनि बिटिसि 6 सिडुलाव बे गुबुन हारिफ्रा बे रुलखौ एथ' सहसै खालामनो माने गोसो गैया दा जोंनि इएम बा जोंनि सरकारा जुदि गोख्रों नङाब्ला जों बेबादिनो बिसोरजों सिख' जाबाय थागोन आरो मोनसेल' बेखायनो जोङो बुंदों मा एसटि इलिसि खालामनानै जोंहा मा बेनिफिट जाखो बेखौ जों नायनांगोन एसटि इलिसियाव जोंनि चेयारमेन जोंनि मेम्बारफ्रा ओरैनो सिङावसो थायो बाखि बिसोर दालालफोरासो बिसोरखौ मानसिफोरखौ हमनानै लाबो दालालफोरनि थ्रुयैसो खामानिखौ मावदों होननानै जों गोबांनो रिपर्ट मोनबाय आरो जोंनि बर' मानसिफ्रा एसटि इलिसिनि थ्रुयै जोङो बे हा एलटमेन्ट मोननायखौ रावबो बा माने माबा मिन्थियै बायदि रावबो माने खामानिखौ मावाखैबा जोंनि एसटि इलिसिनिफ्राय जे बेबायदि एलटमेन्ट जायो बेखौ एवारनेस खालामनाय जायाखै जायनि थाखाय मेम्बारफ्राबो मिथिया जायनि गुबुन जाथिफोरा गुबुन हारिफ्रा मिथिनानै गावसोरनो फैयै खालामनानै होबाय दाना एसटि माने सार्कोल अफिसारफ्रा बिसोरखौ मोनायावसो हियारिं लानानै बिसोरनो बे हाखौ एलटमेन्ट माने बिसोरो एथ' बोसोर बाहाय दङ बिसोर मोननांगौ इलिजिबोल होननानै बिसोरखौ सार्टिफाइड होदों आरो दा बेखौ होनाय लोगो लोगो बिसोर एसटि इलिसियाव प्लेस खालामनाय लोगो लोगो दाना जोंनि एसटि इलिसियाव थानाय मेम्बारफ्रा चेयारमेनफ्रा जुदि नलेज गैयैनि थाखाय नैबे जिनिसा बिसोरो बे सार्कोल अफिसारा जेखौ होनदों मन्दलफ्रा जेखौ रिपर्ट होदों बेखौनो होबाय नालाय दा बैसोर मोनबाय खिन्थु इलिगेल मानसिफ्रासो मोनदों मानो होनबा बिसोर होनबाय डकुमेन्टआ थिगैनो दं ओरै दं होननानै प्लेस खालामना होबाय सार्कोल अफिसाराव खोथाखौ बुंलांबाय ओरै होनना बुंबाय बेखौ जोंनि मानसिफ्रा हय होनबाय आखाइ खबाय गनायनानै लाबाय बेजोंनो मोनबाय ओंखायनो जोङो एसटि इलिसि गैयाब्लानो बिटिसिनिफ्रायनो बा जोङो डाइरेक्ट बा मण्डल अफिसावनो जोंनि मानसिफ्रा थानानै बेखौ खालामोब्ला मोजांसिनबाव एसटि इलिसि जोंहा दासिमबो बेबायदि मोजां जोंनि ट्राइबेलफोरनि थाखाय जोङो मोजां फिथाइखौ मोनाखै होनना बुंनो हायो बाखि बे इन्सटिटिउसनफोरखौबो जोङो सेक्रेटारिनिफ्राय डाइरेक्ट खालामनो हायो मानो होनबा बेहाय एसटि इलिसियाव गुबुन हारिनि मानसिफोरखौबो जोङो मेम्बार सोनाय जायो दा जोंनि मेम्बारफ्रा नाथाय गोहैलो गुबुनफ्रा बिराद माने बिसोर सांग्रां दा बिनि थाखायनो बिसोरनि मानसिफ्रा बांसिन मोननानै दं थांनाय बारनि गभर्नमेन्टनि दिनावबो गोबां एसटि इलिसिजों गुबुन हारिफ्रा इलिगेल भाबै हा मोनदों बिनि थाखाय जों बिराद दुखु फोरमायो आरो जों आरटि होनानै बिथांमोनाव बिदोंमोन नाथाय माने सार्कोल अफिसनि अफिसारफ्रा जोंनो होनो माने आरटिआइनि रिपर्टखौनो रिप्लाइखौनो होनो नागिरा बिसोरो उल्था माबा ग्राउन्ड देखायनानै माबा रुल देखायनानै जोंनो होआखै मानो होनबा बेवहाय जों मोनबाय इलिगेला दं गावसोर इलिगेला मावदों दा बेखौ जोङो हमनो मोनबाय आरो जों माखासेखौ जों आरटिआइ खालामनानै मोनदों बेवहाय गोबां गुबुन हारिफ्रा जे मानसिफ्रा इनएलिजिबोल बिसोर इलिजिबोल नङा बे मानसिफ्रा हा मोनदों बेनि थाखाय जों दुखु फोरमायो दिनै जोङो बड'फाया जोंखौ फोरोंबाय लिभ एन्ड लेट लिभ आरो जों बे हानि थाखायनो जोङो बे हानि थाखायनो जों नांदों हानि थाखायनो जों थैदों जों रायजोआ मोनथोयै बे आलादा खोथा नाथाय जोङो बे हाया जोंना गोजोर जानानै थायोब्ला बेखौनो जों लुबैयो मानो होनबा जोङो मोनखाबाय बे हानिखौ दाखौ जोंनि सरकारा जुदि बेखौ जोंनो मोजाङै मथ' खालामनानै लानो रोङाब्ला जोंनि बे हानि जोंनि बे कनस्टिटिउसन माने जोंनि बे मिनि कनस्टिटिउसन बे जोंनि 6 सिडुला बे 6 सिडुलाव जोंहा गासिबो जोंनो बानायनो हानाय पावार बाहायनो हानाय आयेन बानायनो हानाय जोंहानो दङ ओंखायनो जोङो बे 6 सिडुलनि गेजेरजों जों बे मिनि स्टेट जोङो मोनखाबाय बेवहाय जोङो जाहाथे पावारखौ बाहायनानै जोंनि मानसिफ्रा जाहाथे माने बनसिधुरिया डिफ्राय जायाबा जोंनि मानसिफ्रा जाहाथे जोङो जेखौ नांदोंमोन बे नांनायनि फिथाइखौ जों मोनलायो बेखौनो जों आसा खालामो दिनै जोङो बे ब्रह्म आफादनिल' नङा जों गासै बर' हारिनि बा जोंनि ट्राइबेल हारिनि जानानै जोङो बे सेन्टिमेन्ट लानानै जोङो दिनै बेखौ बुंनांगौ बायदि जाबाय बेनिखायनो जों सरकारखौ नारसिनो जाहाथे बे हाखौ बेबायदि इलिगेलेसन खालामनायफोरनिफ्राय जों उदां खालामो आरो जोंनो बे हाखौ थाबैनो जोंनो माने एलटमेन्ट होना होयो आरो जोंनो खामानि मावनायनि थाखाय सुबिदा होयो जों बेखौ खावलायो
एसेनोसै दिनै रायजो राजाखौ जों माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय जों बिटिसि सेक्रेटारिनि मोखाङाव जानानै गसंनानै जोङो माखासे मिथिदों जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट ट्राइबेल सुबुङा आगोलाव निजस्व हा बा बिल्डिं गैयामोन नाथाय जों बिटिसि सरकारनाव हा नागिरनानै दरखास्त होनायाव बिथांमोनहा दानि पात्रघाटआव थानाय आर्मि केम्प दंमोन जे बे आर्मि केम्पनि हाखौनो जोंनो 2.5 बिघा होबाय बे हाखौ बिसोर केस दं होननानै बुंदोंब्लाबो नाथाय बिटिसि सरकारनिफ्राय लेन्ड रेभिनिउ डाइरेक्टरनिफ्राय आरो लेन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनो बे हाखौ गासै 5 बिघा 2 काटा 15 लेसानिफ्राय 2 बिघा 2 काटा 15 लेसा जोंनो एलटमेन्ट होबाय आरो बे हाया केसबो गैया दा बे हाखौनो दानिया आद्रा थानाय हा जोंहाथ' लुखांखाबाय जोङो हाखौ मोननाय लोगो लोगो जोङो बिल्डिं लुबाय आरो बिल्डिं सिङावनो जोङो दा अफिसखौ कार्जखौवा सालायगासिनो दं नाथाय बाखि हा एसेदो दंबावोमोन बे 3 बिघा फुरा हा दङ बे हाखौ दिनै माखासे दरखास्त होना दंखायोमोन जोंनि ट्राइबेल अनुस्थाननिफ्रायनो दहायनो बुंलांखाबाय ब्रह्म धर्म बाथौ आरो ख्रिस्टियान वेलफेयार माने केथलिक वेलफेयार एस'सियेसननि नाथाय बे हाखौ बै समाव ट्राइबेल सुबुंफोरनि बेलायावबा केस गैया जाबाय बे एखे हाखौ एखे दाग नाम्बारखौनो बिथांमोननि बेलायावबा केस दङ बेखौ दानो होनो हानाय नङा थांनाय सरकारनि दिनावबो बिसोरखौ एलएसिआव लाफायैखाय बिसोर बे हाखौ मोननाय जायासै आरो दाबो एलएसिआव दाखालि सोनो नागिरब्ला बिदि केस दं होननानै डिसपुटेड एरिया होननानै बुंनानै दोननायखाय बे हाखौ मोननाय जायासै नाथाय दाखालिसो जों नुबाय 29 तारिखआव सासे चन्दन पाल भुमि माफिया होननाय लेन्ड माफियाया बियो नाङा फाङा बे हानि माबायावनो खुन्थिया जावफैबाय बिनि उद्देश्यआ जाबाय बेखौ वाल होनानै दोननाय बा नाजानाय बिनि उनाव जोङो बेखौ पुलिस लेंहरनानै बेखौ बन्द' खालामनाय जाबाय ओइदिनखालि मानिना थाबाय बेयो मानिबाय थिगैनो आरो जोंहा जोंनि कटयाबो जोङो ट्राइबेल मानसिनि हा बियो आरो जेराव केसआनो गैया माने केस होननानै दङब्ला गभर्नमेन्टनि हायाव बै मानसिया माने वाल लुफैनो हानो मारै बेरा लुफैनो हानो जोंना बे उद्देश्ययै जोङो गेजेरनि जानानै सरकारनि जनायाव सरकारनिफ्राय बे थानानिफ्राय पुलिस फैनानै बेखौ बन्द' खालामनाय जाबाय आरो द्वितीयते अखानायै मा खालामनायखौ कनक्रिट पस्ट लहा सिमेन्ट लानानै 7टा पस्ट गायसनबाय बियो 7टा पस्ट गायसननायाव जोङो बेखौबो पुलिस लानानै बादा होनो हाबाय आरो बे समाव सार्केल अफिसार फैयाखैबा मण्डल फैनानै आरो बे चन्दन पाला निजेनो फैनानै जोंनि तर्क बितर्क जानाय समाव जोंनि माबाया लाट मण्डला बिथांनो बुजायना होबाय चन्दन पालनो बेखौ बुजायना होबाय जे नोंनि हाया नों जेखौ बुंगासिनो दं नोंनि हाया बे नङा नोंनि हाया 669 आरो जायखौ नों दा अकुपाइड खालामनो नागिरदों इलिगेलि नों इनक्ल'ज खालामनो नागिरदों बे हानि दागा 666 गतिके नों बे हायाव जेबो खालामनो मोना बे हाया दासिम सरकारनि हा बासा गतिके सरकारा पारमिसन होआबा कुनु व्यक्ति कुनु अनुस्थान प्रतिष्ठान थाबाय हाबनो हाया बेबायदि बुंनानै बेखौ बुजायना होबाय बे थांबाय दानिया बे थांबाय सानाव बेखौ मानिनानै थांनाय बायदि जाबाय सानाव नाथाय मोनायाव मा खालामखो बियो आरो बे हरावनो आगोलावथ' 7टाल' पस्टमोन एबा कमप्लिट माबाखौनो एरियाखौनो बियो थिंनि बेरा होनानै एखे खोर खालामना दोनबाय जों बेखौ मैया थांनानै जोङो सरकारनो खिथाहरबाय जों बिनि आगोल जों माबाखौ रायलायखांबाय डिसिनाव रायलायखांबाय एसपिनाव रायलायखांबाय थानायाव रायलायखांबाय आरो जोंनि माबाजों सार्केल अफिसारजों रायलायबाय जों इसेबां रायलायसेयावबो बे माबाखौ बियो मानियाखिसै बरंसो बे थिंनि बेरा होनानै गावनि एरिया होननानैसो बुंना लाबाय आरो जों बेखौ मैया जनाय हरफिनबाय जे जों ओरैबायदि नुबाय जोंनि बे एरियायाव इलिगेलि बे मानसिया थिंनि बेरा होनानै बे हाखौ अकुपाइड खालामनो नागिरबाय बा इनक्ल'ज खालामनो नागिरबाय गतिके नोंथांमोना बेखौ भेकेट खालामनांगौ होमब्ला पुलिसा फैनो नागिराखैमोन बेहाय हा हुनि माबायाव जोंहा जेबो हात गैया होननानै होमब्ला जों बुलायनोसै जों बुख्रुलायनोसै होननानै जों माखासे थिंफोरखौ बुख्रुनानै देखायनाय जादों आरो बे हाया दा पुलिस फैजोबनायाव दा बे हाखौ सरकारनि हाखाय बेखौ जेबो खालामनो मोना नोंनि बेराया दंब्लाबो बिदिनो थाथों रावबो जेबो खालामनो मोना नोंसोरबो हाबनो मोना होननानै बेबायदि खोथायाव दिनै माबा जादों आरो मिमांसा जानाय बायदि थिग मिमांसा नङा बियो थाथ'लायनाय जादों आयेनफोरखौ खोनासंलायनानै थाथ'लायनाय जादों नाथाय बियो दासिमबो पुलिसखौ गाराखै जों साननाय मथेबा बियो सोरबा अफिसार सोरबा माबा थाखा फैसा होनानै बे खामानिखौ मावगासिनो दं जों दा ट्राइबेल सुबुङा न' लुजेनदोंमोन जोंनि कन्ट्राक्टरखौ साफा खालामनाय समावबो बे जेसिबि साफा खालामनाय समाव गले गले बादा होदोंमोन आरो जेला आर्ट फिलिं खालामदों बेहायबो गले गले बादा होदों माबा माने बिदिनो खालामबोबाय थादों बियो आरो बिनि उनावबो जोंनाव बेहाय मोनसे आइबि दंमोन
इन्सपिरेसन बांला माबानि वाटार रिसोर्सनि बेसेबांबा समायना रमायना बांला दंमोन जेखौ सिनेमायानो शुटिं खालामनो हायोमोन बेखौबो बिसोरो लिरिं थिरिं दरजा खोरखि लहा गासिबो लांदों आरो फ्रन्ट साइडआव ग्रिल दंमोन हाफ वालनि हाफ वालनि गोजौआव दुनियाकै मोजां मोनसे ग्रिल दंमोन बेखौ उथायना लांदों मथ'बा जोंनि गेट ग्रिल आरो बै न'नि लिरिं दरजा खोरखि गासिबो लांजोबदों बेबायदि लांसेयावबो जोङो धैर्य हमदोंमोन उनाव जों केस होदोंमोन नाथाय पुलिसफ्रा मा खालामनानै थाखो केस होबा बिदिनो एक्सन जायाखिसै थेवबाबो जों जोंनि न'फोरखौ जोङो लुफुंनो हाबाय इसोरनि अननायाव आरो रायजो राजानि अननायाव दा न'आ दङ जों बेहाय अफिस खालामो दा खोथाया जाबाय मा बे हाया केस गैयाबा मानो गोबाव खालामबावदों जोंना बिटिसि सरकारा जाय बिटिसि सरकारानो ट्राइबेल संघनो केस गैया होननानै बे हाखौ एलटमेन्ट होखांखाबाय बे बाखि थानाय हाखौ बा आद्रा थानाय हाखौ मानो दोनबावदों आरो माने जाय दरखास्त' हारिबा दरखास्त' होनानै दोनखादों बिसोरनि थाखाय मानो होनो हाया जादों आरो बे बेक्तिया बेवहाय अन्याय भाबै बेबायदि खालामनायाव बा एनक्र'च खालामनो नाजानायाव मानो पुलिसफ्रा स्ट्रं एक्सन लानो हायाखै बिनि खारना मा जों बेखौनो मिथिजानो लुबैयो आरो थाबैनो बे हायाव जोंनि जाय दाबि क्लेम खालामगासिनो दङ बे हाखौ जोंनो होनांगौ होननानै बे हाखौ थाबनो एलटमेन्टनि बेब'स्था खालामब्ला बिराद मोजां जागौ आरो जोङो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ बिराद साबायखर होगोन मानोना बे हाया बिटिसि गभर्नमेन्टनिनो हा बेवहाय खुनु बायह्रा मानसिया फैनानै बे खालामनाय 6 सिडुलनि हा बियो 6 सिडुलनि खमथाखौ बाहायनानै जाहाथे बिटिसि गभर्नमेन्टआ बे हाखौ बिसोरनो थाबैनो एलटमेन्ट होनानै समयसाखौ एखेबारे स्थायी समाधान खालामना होयोब्ला ट्राइबेल संघआ बिराद खुसि जागौ मोजां मोनगौ होननानै